हेलो लोगोफोर आसाम पुलिस फरेस्टार ग्रेड 1 फरेस्ट गार्ड ड्राइभार कनस्टेबल एक्सेस एन्जेल वार्डाराव फैथावना आसाम हिस्टरिनि पार्ट 2 भिडिअखौ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअ आपलोड होयोब्ला नोंथांनाव सिगांसिन सहैनाय बायदि। दिनैनि पार्ट 2 आसाम हिस्टरिनि गिबिसिन सोंलुआव दङ व्हाट वाज द नेम अफ द सन अफ मिनिस्टार सचिपत्र। मिनिस्टार एबा मन्त्रि सचिपत्रनि फिसालानि मुङा मा? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन मोनब्रैनि गेजेराव अप्शन नम्बर बी नीलाम्बर। नेक्स्ट कुइसनाव दङ हु वेग ए वार एगेन द मुगल नाउ एज इटाकुली रान। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नम्बर सी गदाधर सिंह। नेक्स्ट कुइसन हु वाज गहाइन कमल। गहाइन कमला सोर? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन मोनब्रैनि गेजेराव अप्शन नम्बर ए ब्रादार अफ नरनारायण। गहाइन कमला जाबाय नरनारायणनि ब्रादार। नेक्स्ट कुइसन नम्बर 29 आव दङ व्हाट वाज द नेम अफ दुगिदार अफ किं बानासुरा। राजा बानासुरानि फिसाजोनि मुङा मा? अप्शन ए आव दङ रुक्मणी, अप्शन बी उषा, अप्शन सी चित्रलेखा, अप्शन डी मुलागाबुरु। बे अप्शन मोनब्रैनि गेजेराव कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर बी उषा। राजा बानासुरानि फिसाजोनि मुङा जाबाय उषा। नेक्स्ट कुइसन इन विच फलोइंग टाउन अफ आसाम महाभारत टेम्पल इज सिटुएटेड। आसाम महाभारत मन्दिरखौ बबे सहराव लुनाय जादोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नम्बर सी तेजपुराव लुनाय जादोंमोन। नेक्स्ट कुइसन नम्बर 31 आव दङ व्हाट वाज द नेम अफ द दुगिदार अफ किं भीष्म। राजा भीष्मनि फिसाजोनि मुङा मा? लोगोफोर बेनि एसे आगोलाव जोङो मोनदोंमोन व्हाट वाज द नेम अफ द दुगिदार अफ किं बानासुरा। बानासुरानि फिसाजोनि मुंखौ जों मोनदोंमोन अप्शन बी उषा। अब्ला बे अप्शन बी खौ बाद होनानै बे मोनथाम अप्शनफोरनि गेजेराव सोर राजा भीष्मनि फिसाजो? नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। नेक्स्ट कुइसन हु डिस्ट्रयड द कामाख्या टेम्पल। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर सी काला पाहाड़। नेक्स्ट कुइसन हु रिबिल्ड द कामाख्या टेम्पल। कामाख्या टेम्पलखौ सोर लुदोंमोन? बिनि फिना जाबाय अप्शन मोनब्रैनि गेजेराव अप्शन नम्बर ए नरनारायण। राजा नरनारायणआ कामाख्या मन्दिरखौ लुदोंमोन। नेक्स्ट कुइसन हु क्रिएटेड द पोस्ट अफ मरांगी कहा गहाय। सोर मरांगी कहा गहाय पस्टखौ दादोंमोन एबा बानायदोंमोन होनोब्ला बिनि फिना जाबाय अप्शन नम्बर बी सुहुंमुं। नेक्स्ट कुइसन हु वाज जंगल बालाहु। जंगल बालाहुआ सोर? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन मोनब्रैनि गेजेराव अप्शन नम्बर ए किं अफ कामरुपा। जंगल बालाहुआ कामरुपानि सासे राजा। नेक्स्ट कुइसन हु मिन्टेड नरायणी महर। बिनि फिना जाबाय अप्शन नम्बर बी नरनारायण। नेक्स्ट कुइसन हु वाज हान्सा बेग। हान्सा बेगआ सोर? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन मोनब्रैनि गेजेराव अप्शन नम्बर ए मेसेन्जार अफ भास्कर बर्मन। नेक्स्ट कुइसन हु इस्टाब्लिश 12 केस्टा फेमिली नियर भुटान बर्डार। बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर ए दुर्लभ नारायण। नेक्स्ट कुइसन नम्बर 39 हु बिल्ड सिलर साको स्टोन ब्रिज एट नामदां रिभार। सोर बानायदोंमोन? बिनि फिना जाबाय अप्शन नम्बर सी रुद्र सिंह। नेक्स्ट कुइसन नम्बर 40 हु बिल्ड अशोकान्त टेम्पल एट नर्थ गुवाहाटी। नर्थ गुवाहाटीआव अशोकान्त मन्दिरखौ सोर लुदोंमोन बा बानायदोंमोन? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नम्बर बी शिवा सिंह। कुइसन नम्बर 41 हु बिल्ड रंगर। रंगरखौ सोर लुदोंमोन? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर डी प्रमत्त सिंह। प्रमत्त सिंहआ रंगरखौ लुदोंमोन एबा बानायदोंमोन। नेक्स्ट कुइसन नम्बर 42 हु बिल्ड उमानन्द टेम्पल। उमानन्द मन्दिरखौ सोर लुदोंमोन एबा बानायदोंमन? बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर ए गदाधर सिंह। गदाधर सिंहआ उमानन्द मन्दिरखौ लुदोंमोन एबा बानायदोंमोन। नेक्स्ट कुइसन डिउरिं हुच रिजन माउमरिया रिभल्ट वाज फार्स्ट स्टार्टेड। बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर डी लक्ष्मी सिंह। नेक्स्ट कुइसन हु वेर इनभल्व इन दान्डुवाद्र। बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नम्बर बी हारदुत्त एन्ड वीरदुत्त। नेक्स्ट कुइसन नम्बर 45 डिउरिं हुम रिजन वाज द बेटल अफ सरायघाट 5। सोरनि सासन खुंथाय समाव सरायघाटआव दावहा जादोंमोन? बिनि फिना जाबाय अप्शन नम्बर बी चक्रधर सिंह। कुइसन नम्बर 46 आफ्टर क्रसिं विच पास सुकापा काम टू आसाम। लोगोफोर बिनि फिना जाबाय अप्शन नम्बर बी फांसु पास। नेक्स्ट कुइसन नम्बर 47 इन विच इयार मनिराम देवान वाज हेंग बाय द ब्रिटिश। बेसेबां मायथाइयाव ब्रिटिशफ्रा मनिराम देवानखौ फासि होदोंमोन? 1858 AD। कारेक्ट एन्सार अप्शन नम्बर बी।
Next 48 question number. In which year Assam Pradesh Congress Committee was formed? बेसेबां मायथाइयाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिखौ दानाय जादोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार बी 5 जुन 1921. Question number 49. In which year कुशल कुमार was hanged by the British? बेसेबां मायथाइयाव ब्रिटिशफ्रा कुशल कुमारखौ फासि होदोंमोन? बेनि फिना जाबाय अप्शन नाम्बार सी 15 जुन 1943. नेक्स्ट दिनैनि जोबथा कुइसन नाम्बार 50 आव दङ टु whom उषा गट मेरिड? उषानि जुलि एबा हाबाया सोरजों जादोंमोन? अप्शनफोराव दङ श्री कृष्ण, अनिरुद्ध, अर्जुन आरो बलराम. बे अप्शन मोनब्रैनि गेजेराव उषाया सोरजों जुलि जादोंमोन? लोगोफोर बेनि फिना जाबाय अप्शन नाम्बार बी अनिरुद्ध. अनिरुद्धजों उषानि हाबा एबा जुलिया जादोंमोन. लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन. थेंक इउ फर वाचिं. गोजोन्थों.